हेल' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं माखासे गोदान न्युज आपडेट लाना फैदों। बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट खालामना दाबाव, मानोना जोंनि चेनेला 20K सिम सौहैथारसिगोन। गिबियावनो दङ झारखन्डनि सोलोंथाइ मन्थ्रिया फरायफिनदों। झारखन्डनि सोलोंथाइ मन्थ्रिया HS फार्स्ट इयाराव गंसे फरायसालियाव मुं थिसनदों। 2020 मायथाइयावसो बेबो 1995 मायथाइयावनो बिथाङा SSLC बा मेट्रिक पास जादोंमोननो। बेनि उनाव बिथाङा फरायनायखौ गारथ'दोंमोन। नाथाय दा बिथाङा आरोबाव 1100 फिस होनानै HS फार्स्ट इयाराव झारखन्डनि गंसे फरायसालियाव एडमिसन लाफिनबाय। बिथाङा सोलोंथाइ मन्थ्रिबावसो झारखन्डनि। नैथियाव दङ दरंआव दलगावनि मोनसे पेट्रल पाम्पनिफ्राय सानै सिखावा पेट्रल पाम्पनि खामानि मावग्राया उन्दुलांनाय समाव ड्रयारखौ सिफायना 4 लाख फैसा लाना थाङो। CCTVआवसो नुजायो बे नुथाया। फात्ताखौनो मोनासै नेग्राफोरा, खामानि मावग्राफोरा उन्दुलांनाय समावनो सानै सिखावा फैयो आरो 4 लाख फैसा लाना थाङो ड्रयारनिफ्राय। थामथियाव दङ अनलाइन आदार जामुं रानग्रा जमाट'। आइजो आरो आथोन सोलायनाय सुबुंफोरनि थाखाय लाना फैदों मोनसे मोजां खौरां। जमाट'आव खामानि मावनाय आइजोआ जुदि सावगुसु जायो अब्ला सुटि मोनगोन 10 सान। आइजोल' नङा, बे आथोन सोलायनाय सुबुंफोरनि थाखायबो 10 सान। ब्रैथियाव दङ रासियानि हादरगिरिया बुंदों कर'ना भाइरासनि भेक्सिननि हिउमेन ट्रायला कमप्लिट जाबाय। सेथि, नैथि, थामथिफोरा गासैबो कमप्लिट जाजोब्बाय होनना आरो गावनि बिसिनि देहायाव फार्स्ट टाइम होनाय जादोंनो। बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायदों। बे मुलिखौ बानायदोंमोन मस्क'नि गामालिया इनस्टिट्युटआव दिहुनदोंमोन बे मुलिखौ। मुलिनि मुङा स्पुटनिक V। दा 18 जुननिफ्रायनो हिउमेन ट्रायल खालामबोदोंमोन। सेथि, नैथि, थामथि बेबायदिनो कमप्लिट जाबाय। दा साननैसोनि उनाव हाथायाव नुजागोन होनना बुंदों, हाथायाव फानगोन होनना बुंदों बे मुलिखौ। नाथाय बुंबायथ' थायो, नाथाय दासिमबो फैयाखै। गोबां बुंबोबाय, खोनाबोबाय। नाथाय दानिया आरो गोबाङानो कर'ना भाइरासखौ फोथायलानो गासै सुबुङाबो। फोथायलानो जाबाय आरो ना, मास्क सास्क गानला, रावबो फोथायला कर'नाखौ। मोनसे बेमार बायदि, फिसा बेमार बायदिसो लानाय जाबाय। बाथियाव दङ माजुलियाव सासे सुबुङा अनन्त सैकियाया, मुङा अनन्त सैकिया। बिथाङा सत्यजित दत्त सासे सुबुंखौ मार्डार खालामदों देगारजों। लोगोसे सासे सुबुंनिबो खहा जादोंनो। दा बिथांमोनखौ मेडिकेलाव थिसनबाय। दथियाव दङ मैया जेक्लिननि बार्थडेमोन। 35 बोसोर जाबायनो बिथाङा मैया बिथाङा 35 बोसोर जाबाय। जेक्लिन, नोंथांमोना सिनायनो सिनायाथाय? दङ गोबां हिन्दी फिल्मावनो। प्राय हिन्दी फिल्म नायग्राफोराथ' सिनायखायो, प्राय सिनायगोनानो। 7थियाव दङ मैया गासै आसामाव कर'ना भाइरासजों 4 सुबुंनि जिउ खहा जादों। बिथांमोननि मुंखौ आं बुंनोसै। गिबियाव दङ ससिता पल चौधुरी, 65 बोसोर बैसोनि, आरो सपना चौधुरी, 65 बोसोर बैसोनि, 64नि, आरो याहिया आहमेद बारबुइया, 40 बोसोर बैसोनि। बिसोर साथामा काछारनि, आरो रमाराय, 52 बोसोर बैसोनि, बिथाङा डिब्रुगड़निफ्राय, बिथाङा हारसिं डिब्रुगड़निफ्राय, बिसोर साथामा काछारनिफ्राय। बेनि उनाव जोंहा मैया आसामाव गोदान कर'ना पजिटिभ मोननाय जादों 2669 गोदान कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बेनि गेजेरावनो दङ कामरुप मेट्र'आव 399, डिब्रुगड़आव 259, कार्बि आंलंआव 189, तिनिसुकियाव 81, आरो मैया गासै आसामाव हगारनानै जाबाय, डिसचार्ज खालामदों मैया 1487। मैया हगारनानै जादों बा डिसचार्ज खालामदों। जुदि टटेल गोजासो नायोब्ला आसामनिखौ दासिम टटेल गोजा 64,406, आरो डिसचार्जआ जादों 45,073, आरो एक्टिभ केसेस दङ 19,173, आरो थैनाया 1,155सिम बांबाय थैनाया, आरो माइग्रेटजों साथामा दङ, बारायाखै। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै।